जेराव बाथौ दं बहायनो खेराइ दं जेराव खेराइ दं बहायनो बाथौ दं। स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि सिबियारि बिथांमोनहा गोसो गोरबोजों गोबानानै बाथौ धोरोमखौ सिबिलांनांगौ। गाव गावनि नखरनि संसारखौ दैदेननो थाखाय सानफ्रोमबो गाव गावनि नखराव एबा आफा इसोर बोराइ बाथौ थानसालियाव आलारि बाथि सावनांगौ। जाय बाथौआ खेराइ गैया बे बाथौआ बाथौ नङा। जेराव बाथौ दं बेयाव खेराइ दं, जेराव खेराइ दं बेयाव बाथौ दं। बे बाथ्राखौ क'क्राझार सरकारि सोलोंसालिमानि मानगोनां बिबुंथिगिरि डक्टर बारहुंखा मोसाहारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुबाइजार आन्चलिक गुदि बाथौ आफादनि साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय गेवलां मेलाव गाहाय आफादगिरि महरै बाहागो लानानै बुंथियो। बिथांजों लोगोसे बे मेलावनो माननि आलासि महरै बाहागो लानो हायो बिजनि दख'रा गुदि बाथौ आफादनि आफादगिरि उदां बसुमतारी, नेहाथारि अमृत बसुमतारी, सुबाइजार पिसिडिसिनि मासिगिरि सोमश्री खाख्लारि आरो सुबाइजार आन्चलिक गुदि बाथौ आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आरो ओनसोलनि फोरोंगिरि मेलेमजिबि बिथांमोनहा दिनै बे सुबाइजार आन्चलिक गुदि बाथौ आफादनि गेजेरजों जाखि नैबे गेवलां मेल बेयाव नुजाफैनाय रायजो राजाफोरा आं मोनसे नैबेनि गेजेरजों आं मोनसे मेसेज होनो सानदों जे मा जे दराय बाथौ सिबियारिफ्रा गावनि गुदि धोरोमखौ मोजाङै गोसो गोरोबनानै गोबानानै मोजाङै सिबिलांनांगौ। इसोर आफा इसोर बोराइ बाथौखौ मोजाङै सिबिनांगौ। बेनिफ्राय गासैबो गावनि गावनि न'खरनि संसारखौ मोजाङै सुख सान्ति दैदेननो थाखाय प्रत्येक न'खरानो प्रत्येक गामियानो सानफ्रामबो आफा इसोर बोराइ बाथौखौ गावनि बाथौसालियाव जेवारि गासा सावनानै खुलुमनांगौ सिबिनांगौ। बेनिफ्राय बे धोरोमनि गेजेरजों बर' जाथिखौ मोनसे इउनिफिकेसन लाबोनांगौ आरो अनलायनायनि गेजेरजों गोरोबलायनायनि गेजेरजों जाथिखौ गोजौ फारसे दावगालांनो थाखाय जोङो आगान सुरनांगौ। जोंनि गेजेरावथ' नैबे बोरलि बाथौनि अनगायैबो गुबुन गुबुन गावस्रानाय नुनो मोननाय जायो। दा बिनि सायाव बाथौ होनबा बाथौआ मोनसेल'। जाय बाथौआ खेराइ होनो हाया बे गुबै बाथौ नङा। मानोना गुदि गोदो गोदायनिफ्रायनो जाय सिस्टेमाव दंखायो बियो बोसोरसे बोसोरजों जानाय नङा। बियो हाजार हाजार जुग जुग बोसोरनि सिगां धोरोम। बियो जाय धोरोमानाखि जेराव गुबुन धोरोमानो जोनोम जायाखैमोन बे समनि धोरोम बियो। दा बावैसो मैया दाख्लैसो फैनानै सोरबा माने बोलिनि सिस्टेम गैया खेराइ आरो जोंनि धोरोम नङा बिदि होनबा जानाय नङा। माने गुदिया जाबाय मा खेराइजों सोमोन्दों बे मोनसेयानो, खेराइजों बाथौजों मोनसेयानो। जेराव खेराइ दं बे बाथौआनो दं, जेराव बाथौ दं बेहाय खेराइ दं। जाय धोरोमा जाय बाथौआ खेराइ होनो हाया बे आसोल बाथौ नङा। बेखौ आं स्पस्त' बुंगोन। मानोना बाथौनि गेजेरजों खेराइनि गेजेरजोंसो बर'नि माखासे हारिमुवा स्टार्ट जादों। बेखायनो खेराइखौ बर'नि मोसानायनि गुदि बुंदों। खेराइ आरो खाम सिफुं मानि जोनोम, खामा बोरै जोनोम जादों, सिफुङा बोरै जोनोम जादों, जथाया बोरै जोनोम जादों, बिनि गुदिया मा? दानि जानि गोबां धोरोम दङ, जेनेबा बाथौनि खोथा बुंबाय बिथांमोनाथ' माने मा होनो खाम सिफुं गैयाबा बिसोर माने सिबिनो हायो। खिन्थु जोंनि आसोल धोरोमा जाबाय मा खाम सिफुं नङाबा जों बाथौखौ जों खेराइखौ जों होनो हाया। बेखायनो आसोल धोरोमा बेसो। बेखायनो आं स्पस्त' बुंगोन जेराव बाथौ दं बहायनो खेराइ दं, जेराव खेराइ दं बहायनो बाथौ दं। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्युटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्युटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्युटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।